बानलु बाथोन बानलु गोरान गोजा हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय न्यू अनदर ब्लॉग स' लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो गसाइनाव मोजाङै दं जानांगौ लोगोफोर स' आंबो मोजाङै दं स' लोगोफोर दिनै बे भिडिअ'आनो जाहैबाय आङो दा गामियाव दंफैयो माने दाख्लै सासे आदै थैनानै थांबाय दिनै माने बिनि थैनाय मराकास ना साराद' ना बस होनो गोबां रोखोमनि होनो मानसिफ्रा स' आं बेयाव दंफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ'आ दिनै माने बेयावहाय मानसिफोर फैनाय जानाय लोंनायनि जागोन आरोना लोगोफोर देखायनाय स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर जिथुनाखि देसि जुगार संनाय खावनाय दा माने संनाय खावनायाव जिरायना दंफैयो आरोना लोगोफोर दा माने बेयावहाय गोबां मानसिफोर दा फैगोन दा आं दिनै माने बसनि माबाखौ देखायगोन आरोना जिथुनाखि मानसिफोर जायो बेखौ नै जोंहा सम्बारु बिथाङाबो गोलोमला जोब्बाय जालानो गरमा जोंहा नै गुमै जौसाय दङ नामाबो डेन्जारखा मामा ठाकुर मा नाम होनदोंमोनलाय नोंना बिरि सोबनाय खोन्दां सेकेन्ड बुस्लि खिन्थादोब्रा एसे दा नै आदा मोना थालिर जिरगासिनो ओइहाय जिथुनाखि फालेंनि सायावहाय ओंखाम दोनगोन ना बेयाव बहायगोन आरोखि मानसिया एसे ओरैना हरब्रा ओरैजा ओरैजा नों बे अरखौ सुनानै बबावबा थायोबा जायो माने लोगोफोर जोंहा माने नै सेंग्राफ्रा देरस'जोब्बायना बोराय बोराय जाजोब्बाय माने हिन्जाव लानायनि माने टारगेट खिन्थालायदों आरोखि सोर माला माला लायो दे खिन्थादो अल'खिया दिपकबानि नै सेकेन्डआव बिनिनो सम्बारुनि होनदो 3 नाम्बाराव बिमा सासेनि फिसा बान्दों बेलेग बाथ्राब्रा नै बिसासो मिनि बायदि ओइ बलबो सिमथि हायाखैमोन बै माबायाव गाबोन दङ पस्टार स्टार्ट जादों ना हिन्जाव लानो दावराव जाग्राफ्रा नै लोगोफोर एकदम हिन्जाव लानायल' दावराव जालागासिनो फाग्लाफ्रा गामियाव फैबाय नालाय जालायबाय होनदो सेस बेरहा जाजोबना दङ बिसोरो रावबो लायाखै माने लानायनि लाहार फाहार माने खोथा सावरायगासिनो आरोखि नों लाग्रो आं लाग्रो ओरैबायदि माने सावरायलायगासिनो आरो जोंहा नैबे गेजेराव जिरायनाया लाग्रोगोन जाहैदों बेनो देरसिन जोंनि टिमाव आरामनिखौ मोनजासिगोन मागोआव बै मोखां खोबथेनाया सिनायखायो दा ओइनो बै सिगाङाव नाय हो ओइ दिपक मा आन्दायखो नोंलाय ओइजा थांब्रा ओइथिंजा है जों गामियाव लोगोफोर सोरनिबा हाबाबाना खामानि मावग्रानि माने टेनसना गैखाया आरो माने दामब्राफ्रा ओरैबायदिखा हाबाफ्राव ना खामानि मावबा टेनसना गैखाया ओरैबायदि सेंग्राफ्रा जाव खिन्थु जों गामियाव सिख्लाफोर गैया दे लोगोफोर सिख्ला नुवा सेंग्राफ्रा एकदम सोरनिबा हाबाफ्राव खामानि मावनोबा लेंहर थांगोन जोंनिफ्राय मालाय मा बिबानाव आसार राननाय बिबानाव थांदो रानहैदो ए दे थांदो दे जोंना नै ओंखाम लांबाय दा मादैमोना नोंहाबो थांफाखादो ओंखामजों लोगोसे खिथु ओमफ्राय ना गेलासा जोबथ'बाय लाब्रा थांबाय फाफरा होनदो नै ओरजा होख्लायगासिनो ओइ गोलोमदैया बोरैबा थावाव गसरगोन जारला खालि जोंहा आदामोना नै फाफर होख्लायगासिनो संहोलां जाहोलांसो जादों नाब्रा आदायालाय जायाखैने नै आदाया फाफर एवनायाव बिराद हायो नै मेनेजारा ओरैजा मेंबाय फाफरा नै ओरजा रानहैद' जोंना संनाय खावनाय केन्टिं हाउसआ बेनो आरो नै ओरजा नै ना हायगासिनो ना दं लोगोसे लोगोफोर लुगैनाङा दे हागौ माथो नोंबो आबैमोन माबायदि जादों ओंखाम ओंख्रिया गोथाव जादों ना दे खिन्थादो ब्रे खिन्थादो बेदर मोनाखै आयै ना मोनाखै र' ओइ ना लाबोग्राया बोरो ना मोनाखैनो ओरैजा मा मिनिबाय थाखो जेबो बुंला खुलुमबाय नमस्ते जोंहा दा दिनै पि एम राइडार र'डाउनाव बयखौबो बरायनाय थाबाय थारमाने सुहाग रात होनदों नामा सासेया
Happy life program. अच्छा है अच्छा winning lo ban ne BM Rider mau दिनै बेराय गाइसमोन गोथाव जादों ना नै बानलु जा इखो जालाय बानलुखौ जालाय जा आरो जाबाव बरिया दासो जादों बेखौ जाजोबगोन आरोना बिथाङा नै बानलु रायख' बिथाङा नोगोद जानो हायो जाहैदों आलौआ नोगोद जाखाबाय आरोना माने सानथामनि जानानै लाखादों जाहैदों आरो ओरैजाय आरो नै ओरैजाय गोलाव सानै ओरैजाय लान्था सासे नै ओरैजाय मालाय गरि गानलायबावदों वाव नै ओंखाम रानग्रा सानथामसो दुगैयाखै बिथाङा साहा लोंनायफोरखौनो माबालाय लांबाय दहाय भिडिअ खालामनानै साहा लोंबाय नुजोबखादों बयखौबो नुबावबाय होनलायना आयं थ' लोगोफोर जानाया एबार जोंनि फाला आरोना समब्र एबारनि बेलायाव मा बुंनो सानो एसे बुंदोब्ला इन्ट्र'खौ मावनाय दांनाया मावबाय ओमफ्राय दा जोङो सिगांनिखौ जाहोखांबाय ओमफ्राय जों खामानिखौ मावदोंमोन नालाय माने एबार जोंनि फाला Mana मा बुंनो सानो जानोसै जों दा गोथाव नंगौना नङा रायजोफोर रायजोफोर जाबाय जोंनि आदानि सानफ्राव जा ओंखाम जादों गेदेरा मा बुंनो सानो जाबाय लोंबाय आरो माथो जाबाय बेवसोलाय नोंहा मा बुंनो सानो उनाथ' मा बुंबावनो उनाथ' जोंनि एसे दंखायो दा रायजोफोरनाव सोंदो थावनाय थावैफोरखौ संनायाथ' एसेनो संदो आरोना संग्राफोरा बिसोरनो नै BM Rider Vlog fish tomato and lavra आलु बन्द कबि मटर yes energy ओंखाम दालि लोगोफोर गाइस स' लोगोफोर दिनैनि बे सारारनि भिडिअखौ बेयावनो क्लस बानायनाय जासिगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट नोंथाङा आरो आंनि इउटुब चेनेलखौ नायबा नोंथांखौ मस्ट वेलकाम लोगोफोर थेंक इउ